दिनै बेखौनो बयबो बर' माहारिनिसिम जोङो फोरमायहरनो सानदों जे जोंनि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बर'नि थामथि गोजोन गोरोबथा जालांबाय बिटिआर मुंजों बे बिटिआर गोरोबथाखौ लानानै दिनै जोंनि सानैसो बर'नि बनजार खोमोरनानै खाग्रा दैदेनगिरिफोरा दिनै बिनि सायाव केस होदों। दा दिनै जोङो थांनाय गोबां बर'नि जि गोरोबथा बेफोराव जोङो सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्लाया जोङो दिनै बन्सित जानो गोनां जादों। जोङो गोरोबथायाव जोङो सोमावसारनायाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद एबा सनितपुरनि गासै रायजो राजा जोङो मालाबाबो सासेबो खम जाफेराखै। मोनफ्रोमबो धरनायाव मोनफ्रोमबो सोमावसारनायाव रेल लामा जथेनाय राजा लामा जथेनाय बायदि बायदि जिखुनु उखैहाब सोमावसारनायाव जों सनितपुर जिल्लानि जानानै मैखोमै बाहागो लाबोदों, सोमावसारबोदों। आरो बेजोंनो दिनै बिएसि एकर्डआव जोङो हाबफायासै, बिटिसि एकर्डआव जोङो हाबफायासै। नाथाय दिनै 2020 मायथाइनि जि बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डनि 3.1 दफा बायदियै दिनै जोंहा सनितपुर बिश्वनाथआ गामि सोसननायनि कमिसननि गेजेरजों मोनसे जोंहा दफा दङ, जाय दफाया दिनै मावफुंजानो थांगासिनो दङ। दा बिनि गेजेरावनो नाथाय जोंनि सानैसो राजनितिक मुलाम्फानि थाखाय सानग्रा दैदेनगिरिफोरा दिनै बेखौ लानानै दिनै बे बिटिआर एकर्डनि सायाव केस होदों। बे जोंनि थाखाय गोबां दुखुनांथाव बाथ्रा। आं गासै बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आं दिनै बेखौ नैबे बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों एबा मिडियानि गेजेरजों फोरमायहरनो सानो जे जोङो बर' माहारिया थांनाय गोलाव समनिफ्राय जिबायदि गावजों गाव नांलाय खमलाय जाबाय, बुलाय सुलाय जाबाय, गावजों गाव क'क्राझारनिया सनितपुर फैनो हाया, सनितपुरनिया अबेबा बाक्सायाव थांनो हाया, बेबायदि थासारि जोङो थांनाय समाव मोनबाय। जोङो बेबायदि थासारिखौ जों लुबैयाखै। बेखायनो दिनैनि दिनाव जाय बिथांमोना जोंनि सनितपुर बासिनि थाखाय जि मोनसे कमिसननि गेजेरजों सिमा बारायनायनि थाखाय दफा दङ, बे दफाखौ मोजाङै मावफुंनो होनांगौ आरो बिनि थाखायसो बिथांमोना बाथ्रा बुंनांगौ। नाथाय जों दिनै नुनो मोनदों बिथांमोना दिनै गामि सोसननायनि हेंथायै जिबायदि खामानि मावबाय थादों, मोनसेनि उनाव मोनसे बिथांमोना दिनै थासारिखौ गाज्रि खालामनो सानदों। जोङो गोख्रोङै बुंहरनाय जायो, फैबाय थानाय समाव जुदि नैबे PIL होनायखौ बोखांनानै लाफिनाबा, गोख्रै थाबनो बोखांनानै लाफिनाबा, जोङो फैबाय थानाय समाव जों सनितपुरनि 2 लाखनि बारा बर' रायजो राजाफोरा दिनै सानसुमा खुंगुरनि न'आव, चन्दन ब्रह्मनि न'आव, खाम्फा बरगयारिनि न'आव आरो बायदि बायदि जाय बिथांमोना नैबे केस फाइल होनायाव लोब्बा दङ बिथांमोननि न'आव जों थांनानै बिनि थासारिया जोङो थांनानै मा खालामहैयो बे जोंनि उननि बाथ्रा। दा बेनिखायनो आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरदों जाहाथे नोंथांमोना बर' हारिनि सार्थआव, दिनै मुंख्लंफोरनि सार्थआव दिनै नोंथांमोना बेखौ नोसाद खालामनो मोना आरो नोंथांमोना जेबो अधिकार गैया। बर'नि मोन्थाइखौ नोंथांमोना एबा सनितपुरनि मोन्थाइखौ बेबायदि बन्सित खालामनो थाखाय नोंथांमोना मोन्थाइ गैया, बेखौ बुंहरबाय। बेनिखायनो फैबाय थानाय समाव नोंथांमोना थाबैनो बे PIL होनायखौ बोखांना लानांगौ आरो जोंनि माखासे जि दफा मावफुंनो गोनां बेनि थाखाय नोंथांमोना खामानि मावनांगौ होननानै आङो बुंहरनाय जायो। गोजोन्थों। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन दख'रायाव दाख्लैबावै जि बड' रायथार एकाडेमिजों लोगोसे 94 जन जि सा बिथांमोना केस होबाय। दा बे केस होनायनि सायावनो खुद्रिनाय हाबाफारि दिनै लानाय जादों आरो बिथांमोननि मुसुखाखौ सादों आरो नैबे जि PIL पेपार बेखौ जोङो दिनै सावनाय जादों। मानो होनोब्ला जों दुखु नांदों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो सनितपुर बासि जानानै। मानो होनोब्ला थांनाय जि 3 एकर्ड जालांबाय, 1993 मायथाइयाव जि बिएसि एकर्ड जालांबाय, 2003 मायथाइयाव जि बिटिसि एकर्ड जालांबाय आरो नैबे 2020 मायथाइनि 27 जि बिटिआर एकर्ड जालांबाय। दा बे एकर्डनि 3.1 दफा मथे जों सनितपुर जिल्लाया दिनै हाबनाय लामायावमोन। दा दिनै बिटिआर एकर्डखौ बिथांमोना दिनै केस होदों। केस होनायनि ओंथिया जाहैबाय जोंखौ सनितपुर जिल्लाखौ बिथांमोना हाबजानो बायो। दा दिनै बिथांमोना बिटिआर एकर्डखौ केस होदों। दा केस होनायनि ओंथिया जाहैबाय रन्जन दैमारिया बिथाङा जेलनिफ्राय गनो नाङा, दिनै बर' पिस फैनाङा, दिनै NDP बिथांमोना दिनै हाग्रायाव खारफिननांगौ होननानै बिथांमोना दिनै बुंनाय जादों। दा बेनिखायनो बेयो जोंनि बर'नि गोजोनखौ, जोंनि बर'नि माहारि मुंख्लंफोरखौ बिथांमोना दिनै लासिं खालामनाय जादों आरो जोंनि सनितपुर जिल्लानि 5,000निख्रुइ बांसिन मुंख्लंफोरखौ बिथांमोना दिनै अपमान खालामनाय जादों। दा बेनिखायनो जोङो दिनै नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो वार्निंसो होनाय जादों। फैबाय थानाय समाव बिनिख्रुइ गाज्रि थासारि जायोब्ला बै गाज्रि थासारिनि दायनिगिरिया खिन्थु बिथांमोना जानांगोन। दा बेनिखायनो सम थानायावनो बिथांमोना मोजां लामायाव फैनांगौ आरो राइट ट्रेकआव फैनांगौ। आरो दिनै जों नुनो मोन्दों जायफोर बिथांमोना दिनै बड'लेण्ड सोमावसारनाय जालांदोंमोन, बै सोमावसारनाय सानसुमा बसुमतारी बिथांखौथ' जों मिथियो बनजार खोमोरनानै खारग्रा होननानै। दावाथिलिनिफ्राय बनजार खोमोरनानै खारदों बिथाङा बै समावनो, नाथाय बिथाङा दिनै हिर' जाफैनो थाखाय जोंनि गेजेराव फैदों। आरो बेवहाय जों नुदों जाय समाव जों बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदों, बे थार्ड फेजनि जि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन, बै बड'लेण्ड मुभमेन्टआव एसि रुमाव थाग्रा माखासे मानसिनि जों नैबाव डाटा नुदों। बड'लेण्ड मुभमेन्ट बिथांमोना ओंखारफेराखै, नाथाय बड'लेण्ड मुभमेन्टनि उनाव दिनै जि बिटिआर एकर्ड जालांबाय बेखौ जों बिथांमोना दिनै केस होनो थाखाय गोरों जाबाय। दा बेनिखायनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनिफ्राय जों खावलायदों नोंथांमोना सम थानायावनो जि PIL नोंथांमोना होदों बेखौ बोखांना लाफिनांगौ। नङाब्ला दिनै रायजोफ्रा दिनै जेरै ओंखारबोदों बिनिख्रुइ आरो ओंखारनानै बिनिफ्राय आरो गाज्रि थासारि जायोब्ला खिन्थु बै गाज्रि थासारिनि दायथ'आ नोंथांमोना दायनिगिरिखौ रुजुना लानांगोन। गोजोन्थों। खुलुमबाय, आं सिभिल दैमारि, आं भालुकपुं दख'रानिफ्राय बुंदों। दा दिनै बिथांमोना
बड' एकर्डनि सायाव जिथुनिखि PIL खालामदों बिथांमोननि सायाव जों धिक्कार होयो मानो होनबा बिथांमोना जोंनि बर'नि साननाय हनाय मिजिंफोरखौ फेलें खालामनो सानदों बिथांमोना बिदिब्ला गामि सोसननायफोरखौ माने लुबैया नामा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बिथांमोना सोसनजानो लुबैया नामा आरो बिनिफ्राय 5000 जे मारथायार जालांदों बे आन्दलन समाव रुंसारि जालांदों मुंख्लं जालांदों बिथांमोनखौ मा बिथाङा रिहेबिलिटेसन होनो थाखाय गोसो गैया नामा गासिबो बिटिआर सुक्तिनि एकर्ड माखासेया दा बिथांमोना PIL खालामनाय लोगो लोगोनो बन्द जाजोबगोन बिथांमोना गावसिनि बे जिथुनिखि PIL खालामनाय केस होनाय बे केस होनाय हाबाफारिखौ उथायना लाफिननांगौ बिथांमोना जुदि उथायना लाफिनाबा जों सनितपुर जिल्लाल' नङा बिश्वनाथ जिल्ला आरो गथै आसामावनो जोङो गोख्रोङै माने बिनि सायाव मुभमेन्ट जांख्रिखांनाय जागोन आरो बिनिफ्राय बिथांमोननि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन बिथांमोननि सायाव धिक्कार मानो होनबा जायफोर माने साहित्य सभानि दैदेनगिरिफोर आरो बेनिफ्राय बाथौ माबानि संगठननिफ्राय PIL होनायाव दंफायो जेरैहाय मंगलसिं हाज'वारि बिथांमोना पलिटिक्सनि मानसि नङा बिथांमोना मानो बिदि बेफोरबायदि माबायाव राजनितियाव इनभल्भ जाफानांगौ राजनितियाव इनभल्भ जाफानाया साहित्य सभा आरो धोरोम आफादनिफ्राय फैनाया जों जोबोद दुखु मोनदों बिथांमोना आरो राइटार एकाडेमिनि बिथांमोनखौबो जों दुखु मोनदों बिथांमोना गोख्रै बे माने माबाखौ PILखौ उथायना लाफिननांगौ बेखौ जोङो भालुकपुंनिफ्राय गोख्रोङै दाबि थिखांहरनाय जाबाय बिथांमोना जाहाथे बे खामानिखौ गोख्रै मावफिनो आं बेखौनो बुंबाय थ' जोंहा बुंनो गोनां जेबो गैया नाथाय मोनसे बाथ्राया बेनो जोंहा दायो जोंनि जिथुनाखि बिटिआर एकर्डआव जा दङ बिटिआर सक्ति मथियै जोंनि एक्सटेनसन जानो गोनां दङ बियो माने कमप्लिट जानो नांगोन आरो लोगोसे बे हाबाफारिफ्राव बिथांमोनाबो मदद होनो नांगोन मोजाङै मोजां बे बर' हारिनि थाखाय बे सनितपुरबासि आरो बिश्वनाथबासिनि रायजो राजानि थाखाय मोजाङै मावनांगोन गतिके बेवहाय जोंहा बुंनो गोनां जेबो गैयामोन नाथाय दिनै बिथांमोना उल्थायै जोंनि बिटिआराव हाबसननायनि सुसननायनि थाखाय उल्था हेंथा होनायनि थाखाय जोङो जोबोद गाज्रि मोनदों आरो बे जोङो बेखौनो सोंखारियो बिथांमोना बर' हारि हिसाबै बर'नि फिसा हिसाबै बे सनितपुरबासिखौ सनितपुरनि रायजो राजाखौ बर' हारिखौ नायफिननायनि गोसो गैया नामा आरो दुखुनांथाव बाथ्राया बेनो जोङो बेसेबांबा बोसोर बेवहाय आन्दलन खालामबोबाय बे रायजोनि थाखायनो बिटिआरनि थाखायनो बा बड'लेण्डनि थाखायनो दिनै फैयै फैयै बेसेबा गोबाव समनिफ्राय दिनै मोनसे जेरै बिटिआर सक्तियाव सक्ति बादियै मावफुंजानायनि लामायाव फैदों बेवहाय हेंथा होनायनि थाखाय जोङो धिक्कार खालामदों आरो बिथांमोनखौ गोख्रों सोंखारिदों जाहाथे बिथांमोना बे केसखौ दिखोनानै लाफिननांगौ उथायनांगौ बेखौ जों गुरै खावलायदों बिथांमोना बर' हारि हिसाबै जुदि थांना थानो खाबु होआब्ला जों माब्लाबाबो गनायनाय नङा आरो जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोंखारिनाय जागोन आं बेखौनो बुंनाय जागोन बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड FC इउनाइटेड चिरां दुवार FC चिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो इउनाइटेड चिरां दुवार FC 26 मार्च खालि शिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार FC आरो शिलं लाजं FC 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार FC
30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।